je sala ba buri rok buini bihik ba busai rong no kha hinke naithok jaga ba cha jaga om hai borok hinke ham kam om hai borok onke ham kam hai ni sao brong na ang sana musugo dewal rong do jang no khade katal rong do ja suk nai thiya de hasam ni chibing ke gana jishik thanai asung no bone bisingo tamo problem tong nuk jak na ne start on nai onte hai no borok hasal te ke jokto naithogo जिस गाना थाना जिस सिनी ने आसंग ने बने बिसिंगा तामो कमी तों बने बिसिंगा तामो घाटती तों खामिया तों अमरक नुकजांनाय इगे नुकजा खानके ओ हायना आगेनि हाय उनि थाना सेम निनि जे नग बुरि तनाय ओ बुरि पे बाक्सा नंग थानाय टाइम आसना सिनी माने पड़े ताम लाभ हेगे निजेनि बखानो खादि इनके नों जे नंनि बसा ब्रैनो काय जागै तखा ओ ब्रैनो नों सितरा जागै 1-2 बছর পরে इनके बनो नाइथोके साजक तिनले ओ बनि बाबा जेहेके तिनखा उनते हेके नों तिनले बहायनो नाइथोबि तंनाय नों सालजाबो जत्न नाया सालजाबो मामी संगानि कोनो हेल्प खलाया बोरै मां आय आं मायाव खेका माइ खरि रफायदि माइ मानखा रेडी माइरां सासि याक सुना कायसा थांका माइरां सासि ओ बेराजाक सालजा निजेनि माइ मानैल ताना तिसाइ सासि सुया ओ ब्रिते निजेनो बाइक से साजक सिनाय बु टाइम साजकनाय बु टाइम नाइथोक नुनाय जे ब्रिरक निजेनि बुसाइनो जाजागियाव कायजाक मानि पड़े आं ओ ब्रिरनो साना नाय मेबी इनकाम सोर्स दि बागै मेबी बुसानो बेटर फ्यूचर रान बागै बिनिरो समय करि फनो मानि दङ जे न टाइम रमिया किन्तु आसबो बिजि अमया कुनु बर आं जेसुकमान समा जे कायसा सानडे रमिया निजिनि बिहि बुसानो अमहायबो अममानि बेलायनो चाया नन हामजा गहिंके बननो टाइम देनाय আর যখন টাইম দিয়া দ্যাট টাইম কক সালাই দি কক সামা বাই ম্যাটার নো সলভ ক্লাইন ট্রাই ক্লাইন নিনি বসাইনো টাইম দিয়া বা এটলিস্ট आं मैक्सिमाम इमोया दे जे बरिरो अनु सलारो बे हमजागा आं स्ट्रंगली फील होंगो बुसाइनि अनेक हद तक दोष दङ तामनि हिमाले बिहिक रंनो टेकन फर ग्रांटेड नाउ इपायो आं तक बरिनि मैटर सानान थांगे आं अनेक पॉइंट मासिमानियाव थांगो माने कुनु ब्रै आं बस आसा साना साव जे मैटर सल्व थाइने चेष्टा खाइदि नों जिता निनि बिहिकनि थाने निनि बुसाइनि थाने नों नन कक संया निनि केयार खाया हेके नों सादि आनि इमहाय प्रॉब्लम होंगो I hope matter solve हुई था ना निनी बुसाई न कभी ना हम जाए कि बम matter solve करने किंतु maximum time नुक जगह कुनो बुसाई बुनी बिहिक नि खबर नाया कुनो बुरैया दे फोन खाइसिनी खाई सासी असला busy हिनी सामन दं साब्रब्रों बुसुक busy तंगमनबा जे वाइसा फोन खाइ संमैया नों माइदे जाखा हनाय केयार खाइमैया वाइसा बनो कक सामैया आं अमके माने मानि मैया ता आसुक busy के ओमैया दुनियाव तै बाक्सा ब्रै रखेवान सबो ताम खाइने आं बनो हामजा बुलि आं हायकेना थाङै मा तनाय बा बुसारनि मोखां नायने सिं हायकेना थाङै दङ आर बाक्सा बरै रखेनो बुसाइनि अमतैहाय रवैया नगैनाय जाजागिया अंगै सोशल मीडिया रग पुला फ्रेंड्स नामो कक्साना स्टार्ट खाइते खा हाबै थाङा इनके ताम खाय हसला बै खगै खारै थाङो आच्छा ब्रग बै खगै खारै थाङो आं मोसि बुजिया बुसागो नाम बुमा बबनि बुसानो खिबि ओइ बाइके खारमान अरे नों निनि बुसाइ बाइसि निनि प्रॉब्लम दङ अ निनि बुसा जेनो नों 10 मास 10 दिन बहक बिसिंगो तिनि नाय आसे कष्टके बावै तरुखा अ बुसानो खिबि ओइ बाइके खारमान बखाले को बिना सकालो नाय हाया दे नाले आसु हामजा गो हिके रियलो हामजा मा बुजियो हिके बताइ मा सबै खारमान अ बुसानो के खिबि कलाङै थांगो अ बुसानो के अरे बुमा रक बुसानि बागै एभ्रिथिं खाइ पायो आर ओ बुमा बुसानि बागै बुसानो खिबि खारि थांगै बताम उनाय ओ कयदिन परे हिंके सालि साताम लाइखा हिंके बा मास कायसा मास खांने कायथाम लाइखा हिंके उफ आनि आगिनि बुसाइनो जामान काश आंगानि आगिनि बुसाइनि आरो फिरोगि थामा काइने ओ वान्स मुं फासि फाइनाय अमते हेके खारकाइने अबनि बागै साव कक सावैनाय हस्बैंड वाइफ ऑलवेज ट्राई थेरि मैटर सॉल्व खायानि मैटर सॉल्व ओंनाय अमहाय दुनियाव कोनो प्रॉब्लम करे जेनि सल्यूशन ओंनाय जे जागा हामजागै कायजाक खा बा कायजागै बुसा मानजाक अ जागाव मासनो मासा बुजिनानि समय नांगिया आर बुसाइरक स्पेशली बुसाइरक निनि बिहिक न हामजाक दि बनिनि बिहिक नों जेनो आगे सिकलाखनो नायथजागै कायजाक खा बनो बबा निनि नगो फाइसि सिद्रा अंबले बनो नायथके तिनखे नों बाताय काहामा आगे निसले बसि ताय काहामा के तिनमा नों बनो नायथके कोनो ब्रैनो बनि बुसाइ बुसुक हामजाक अमो ब्रैनो नुगै सिजागो ब्रै बुसुक वेल मेंटेन्ड अमनुखे सिजागो बनि बुसाइ बनो बुसुक केयार खेते आसंनो तिनि बागै नेक्स्ट टाइम ताइबो कताल टपिक तै फाइनाय आंनावनि बसखांगो
Bye bye.